दिनै अल इन्डिया इउ एन ब्रह्म गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टनि जोबथा खेला आरो बेवहाय जोंहा शिलंनि लाजं टीम आरो गुवाहाटीनि ASCB टीम बे मोननै गेजेराव गेलेनाय जादों आरो बे खेलाया दिनै 29th ट्रफि थारमाने 29 years जों बे खेलाखौ सालायबाय थादों बे खेलाखौ दैदेननाय गायसनजेननायनिफ्राय दासिमहालागै गेलेहोनायनि थांखियानो जाबाय जिहेतु इउ एन ब्रह्मनि नामाव होनाय जादों इउ एन ब्रह्म बर' जातिनि थैनाय थानायखौ लानानै सोमावसारनाय सासे जांख्रिथायारि सुबुं आरो बिथांखौ सनमान होनाय बिथांनि नामखौ अरायथा लाखिनायनि थांखिजों बे खेलाखौ होनाय जादों लोगोसे बे ओनसोलाव फुटबल टेलेन्ट जायफोर गामि ओनसोलाव गोग्लैसोना दं बिथांमोनखौ दिहुननायनिबो मोनसे थांखि आरो थांनाय 29 years बे खेलखौ सालायबोनायनि गेजेरजों बे फिल्डआव गेलेनाय गोबां जोंनि बर' गेलेगिरिफ्रा गोबां दावगालांनानै नेसनेल टीमहालागै गेलेहैनो हानाय बायदि खाबु मोनदों बेनिखाय जों दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसनबो मोननै संगठनखौ बाख्नायगोन धन्यबाद होनांगोन खारन बिथांमोना बे खेलाखौ जागायजेनना आरो दासिमहालागै जथायै बे गेलेनायखौ दैदेनबोगासिनो दं थाखा फैसानि गोबां आंखाल गोबां समस्या दं खिन्थु थेवब्लाबो मेङाजासे बायाजासे जोंनि दैदेनगिरिफोर बे दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटि आरो उदालगुरि जिल्ला स्पर्ट्स एस'सियेसन बे मोननै संगठना बे खेलाखौ दैदेनबोगासिनो आरो बेखौ बोरैहाय गोजौ थाखोआव नाजागासिनो दिनै बे स्टेट गभर्नमेन्टजों आसाम फुटबल एस'सियेसनजों रिकगनाइज मोनसे खेला आरो बे खेलानि गेजेरजों गोबां मोजां टीम गेलेनानै नेसनेल लेभेलाव थांनो हानाय मोनसे थाखो बे दिनैनि गेलेनाय लाजं टीम बे दिनै अल इन्डिया लेभेल गेलेनो हानाय मोनसे टीम जाहैबाय आरो बिथांमोना स्टार्टिंखौ बे खेलायावनो गेलेजेननाय बेनिखायनो जों बे खेलाखौ बोरै दैदेनलांनो हागोन बेवहाय गासै दुलाराय बर' फरायसा आफाद थाबाय स्पर्ट्स एस'सियेसना थाखाबाय बेनि अनगायैबो उदालगुरि ओनसोलनि गोरों गोरा दैदेनगिरिफोरनि आरो रायजो राजाफोरनि जों मदद आरो हेफाजाबखौ लुगैयो खारन बेबायदि मोनसे गोजौ थाखोनि खेला दैदेननाया मामुलि नङा बेनि थाखाय गोबां सार्कोलनिफ्राय जोंनो मदद आरो हेफाजाब नांगौ थाखा फैसानि रांनिल' बाथ्रा नङा खिन्थु जोंनि जिथु एनकारेजमेन्ट इन्सपिरेसन बेबायदिनि स्ट्रेंथ जों नांगौ जायो आरो बेनिखायनो दिनै रायजोफ्रा अबयस्से दासिमहालागै होबोगासिनो दं दिनै उदालगुरियाव थानाय जेसेबां गुबुन संगठनफोर दं दिनै आसुआनो जा असम साहित्य सभायानो जा बर' थुनलाइ आफादानो जा बर'नि हारिमु अनसाय आफादानो जा जिखुनु संगठनानो दिनै बे खेलाखौ बजबनानै बरायनानै जौगालांनायाव दैदेनगिरि बेखौ उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफाद लोगोसे स्पर्ट्स एस'सियेसन बे मोननै फसंथानखौ बिथांमोना थुलुंगा होगासिनो दं आरो बेनिखायनो जों साबायखर होयो बिथांमोनखौ रायजो राजाफोरखौ साबायखर होयो आं बेखौ दिनै बे टुर्नामेन्ट कमिटिनि आफादगिरि हिसाबै जोंनि चिफ मावथि बिथांमोनखौ साबायखर होदों बिथांमोना आंथ' ओरैनो नामावल'सो आफादगिरि थानाय बायदि गोबां खामानि आं हेफाजाब होनो हायाखै खिन्थु जोंनि साखाथि फाखाथि बे कमिटि जायफोर दं बे जा जेनेरेल सेक्रेटारि प्रनेल दैमारि भाइस प्रेसिडेन्ट बिथांमोना जथेस्थ' खस्थ' खालामदों आंनि एबसेन्सआव बिथांमोना गुथै खेलाखौ दैदेनबोदों बेनिखायनो बिथांमोनखौ साबायखर होदों आसा खालामदों फैगौ समफ्रावबो जोंनि रायजो राजाफ्रा हेफाजाब खालामगोन आरो जोंनि बे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसन बे मोननै संगठना बेखौ मेङाजासे आरो सालायलांबाय थागोन बेखौनो आसा खालामदों खारन जोंनो हिस्ट्रिखौ नांगौ बे बर'फ्रा जे मोनसे समाव आलादा रायजोनि सोमावसारदोंमोन आरो बिनि गुदि नाव हमजेननाया इउ एन ब्रह्म बिथाङानोमोन बेनिफ्राय बेखौ जों दासिमहालागै 7% साक्सेस जायाबाबो जों 90% साक्सेस जानो हानाय जाबाय बेनिखायनो बिथांखौ सनमान होनाय बिथांखौ गोसोखांनाय आरो बिथांनि मुंखौ जों स्थायि खालामनाय जुगोमिया खालामनाय बेबायदि थांखिजों जों बे खेलाखौ होलांबाय थानांगोन आरो लोगोसे जोंनि गामि ओनसोलफ्राव थाखोमाना थानाय फुटबल टेलेन्टफोरखौ जों नागिरनानै दिहुननायनि खाबुखौ लानांगोन आरो जों आसा खालामदों बे साक्सेस जागोन बर'नि इन्टारनेसनेल नेसनेल गेलेगिरि बिथांमोनखौ बिटिआर सरकारा थिसनथाइ जों ओरैनो फिसा फिला बान्था होदों खिन्थु बिदि खोब गिदिर थाखोनि बान्था होनो हायाखै खिन्थु जों नाजागोन जिहेथु जोंहा सर्सआ जोबोद लिमिटेड হয়
आरो बेबायदि लिमिटेड माखाय जों बे लिमिटेड माबाजों सर्सजोंबाबो जों बोरैहाय जोंनि जायफ्रा इन्टारनेसनेल लेभेलाव गेलेदों बिथांमोनखौ जों बोरैहाय लजिस्टिक सापर्ट बा मरेल सापर्ट जों बेबायदि होनानै बिथांमोनखौ एनकारेजमेन्ट होनो नाजागासिनो। सार जोंनि बर'नि गोबां माहारियावहाय बर'फ्रा सिनायथि मोनदों स्पर्ट्स लेभेलाव इन्टारनेसनेल भाबै गोबां बिदिनो सिनायथि मोनबाय बेनि बेलायाव सारा मा बुंनो सानो? जों गोजोननाय मोनदों जे बर'फ्रा खोब बारा सुबिदा मोनाखैबो गेलेनायनि जिखिनि स्कप नांगौ जिखिनि फेसिलिटिस नांगौ बेखिनिखौ मोनाब्लाबो गावनि नाजानाय गावनि हास्थायनायजों गासै रोखोमनि खेलाव रेसलिं बक्सिं टाइकन्ड' बेबायदि मार्शाल आर्टफोरनि गेलेनाय फुटबल आर्चारि बेनिफ्राय जोंहा बेबायदि गुबुन गुबुन गेलेनायफ्राव नेसनेल आरो इन्टारनेसनेल लेभेलाव गेलेहैनायनि गोबां प्लेयारफोर दं आरो बिथांमोनखौ सरकारनिफ्राय खोब बारा हेफाजाब होनो हायाखै आसाम सरकारानो जा जोंनि बिटिआर सरकारानो जा जों खोब बारा हेफाजाब होनो हायाखै खिन्थु अब्लाबो दिनै बिथांमोना सोरबा साफा सानैनि थुलुंगानाय आरो सोरबा गावनि नाजानाय गावनि हास्थायनायावनो बिथांमोना अन्तत बुहुमनि गुबुन गुबुन हादोरफोर गेलेहैनानै बर' हारिनि लोगोसे बर'लेण्डनि मुंदांखा खालामनो हादों बेखौ जों गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनखौ जों थुलुंगा होदों आरो जोंनि उन जोलैफ्रा जाहाथे बेबायदिनो नाजानानै हास्थायनानै खस्थ' खालामनानै गावखौनो जाहाथे इन्टारनेसनेल लेभेलाव लांनो हायो बेनि थाखाय खामानि मावथों जों बेखौनो आसा खालामो।